नेपाल हादरनिफ्राय खारनाय बादायलायनायाव सना आरो रुपानि मेडेला लाना फैनाय चिरां जिल्लानि पार्बती रयखौ बरायदों। चिरां, नेपाल हादरनि काठमान्डु राजथावनियाव साउथ एशियान फेडारेशन अफ अल स्पर्ट्सनि बानजायनायाव फार्स्ट माउन्ट एभारेस्ट इन्टारनेशनेल गेम्स 2021 आव बाहागो लानानै चिरां जिल्ला काजलगावनि पार्बती रयआ 400 मिटार खारनाय बादायलायनायाव सनानि मेडेल आरो 1500 मिटार खारनाय बादायलायनायाव रुपानि मेडेल मोनबोनो हानानै ओनसोलाव गोग्गानाय लाबोदों। बे गोजोनथाव खौरांखौ मोननानै बियाबनि एमसिएलए पानिराम ब्रह्म, चिरां जिल्ला मास्टार एथलेटिक एसोसिएशन (BPF) BSU मोनहा जथायै बिथांनि न'आव एसे राङारि हेफाजाब हैनायजों लोगोसे बरायहैनानै जोबोद गोजोननाय आरो ओनसोलनि सुबुंफोरखौ थुलुंगानाय लाबोगोन। बेराफारसे बिथांखौ खेला बिफाना जेब्लाबो हेफाजाब आरो अनसायगोन होनना मिजिंथिदों। हाजासे साबायखर आरो मान बावफैनाय जाबाय। जोङो चिरां जिल्ला BPF लोगोसे चिरां जिल्ला BSU आरो इउथ BPF जों जयैनो बिथांनो जोंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिफैनाय जाबाय आरो आसा खालामदों बिथांनि जे मोनसे मोजां नाम दिनै मोननो हानाय, बे मोननो हानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि जाखांबोनाय उन्दै उन्दै उननि जोलैफ्रा जाहाथे जोलैफोरनि थाखाय जाहाथे मोनसे इन्सपिरेसन जानानै फैयो। बिनि थाखाय जोङो जोंनि गासै चिरां जिल्लानि जानानै बयखौबो जों खावलायदों जाहाथे बेबादिनो मोनसे थुलुंगा जानानै थायो। गोजोन्थों। दिनै जोङो चिरां जिल्ला मास्टार एथलेटिक्स एसोसिएशननिफ्राय जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा जोंनि चिरां जिल्लानि मास्टार एथलेटिक्स एसोसिएशननि जानानै जेब्लायबो इन्टार डिस्ट्रिक्ट आरो नेशनेल एशिया खेलाफ्राव गेलेनो हानाय जग्यता गोनां श्रीमती पार्बती राया 50+ जिथु गेलेनानै आरो गुबुन गुबुन खेलाफ्रावबो गेलेनानै गल्ड एबा सिलभार बा ब्रन्ज बिदि मोनबोबाय थानो हादों। आरो जोंहा मोनसे बाख्नायथाव खोथाया जादों गिबि एभारेस्ट इन्टारनेशनेल गेम 2001 साउथ एशियान फेडारेशन अफ अल स्पर्ट्स वर्ल्ड एमेचार स्पर्ट्स काउन्सिलनि जानानै जिथु आयोजन खालामदोंमोन काठमान्डुआव, बहाय थांनाय 11, 12, 13 बहाय गेलेनानै जोंनि चिरां जिल्लानिनो सासे गेलेगिरि श्रीमती पार्बती राया 400 मिटाराव गल्ड मोननो हादों, सनानि मेडेल मोननो हादों आरो 1500 मिटाराव सिलभार एबा रुपानि मेडेल मोननो हादों। बिनि थाखाय जों चिरां जिल्ला मास्टार एथलेटिक्स एसोसिएशननि जानानै जोङो जोबोद धन्यबाद होदों आरो बिथांनिसिम अराय गेलेनाय बेलायाव जाहाथे बिथाङा आवगायलाङो आरो भबिष्यत जोंनि सरकार एबा स्पर्ट्स बिभागा जाहाथे बिथांखौ सहाय खालामो आरो गुबुन जोंनि अनुस्थान प्रतिष्ठानफ्राबो बिथांखौ जाहाथे सहाय खालामो। भबिष्यत बिथांनि उज्जवल कामना खालामबाय आरो बिथांनिसिम थोजासे साबायखर बावनाय जाबाय। गोजोन्थों।